खुलुमबाय आङो दा दंफैयो क'क्राझार टाउननि साइ स्टेडियामावहाय दिनैहाय बड'लेण्ड एफसिनि सेलेक्शन ट्रायल जागासिनो दं माखासे अलरेडि सिनियर प्लेयार दंखायो बड'लेण्ड एफसियाव नाथाय गोबांथार प्लेयार्सफोर गामिनि गोथौ खना खनलायाव सानै टेलेन्टेड थाखुमायो जाहाथे बे टेलेन्टेड प्लेयार्सफ्रा ओरैनो गोमानानै थायै बायदि बेनि थाखाय दिनै बड'लेण्ड एफसिया अपेन ट्रायल होदों जोंनि बड'लेण्डनिल' नङा बाहाय गुबुन स्टेटनिफ्रायबो प्लेयार्सफ्रा ट्रायल होनो फैदों गावसिनि टेलेन्टखौ देखायनो दा नोंथांमोनहाथ' मिन्थिखागौ दुरान्ड कापआ सफैगासिनो दङ स्टार्टिं जागोन 25 जुलाइ नाथाय जोंनि बड'लेण्ड एफसिया फार्स्ट मेचखौ गेलेगोन 1 अगस्ट डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जोंनि आसाम फुटबल एस'सिएशननिबो जेनेरेल सेक्रेटारि आरो बे बड'लेण्ड एफसि बे फुटबल क्लाबनिबो अनार जोङो बिथांखौ सेल्युट खालामनांगोन मानो होनब्ला बिथाङा बे फुटबलखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नांथाबनानै गावनि पकेटनिफ्राय गारनानैबाबो दिनैसिम लाबोयै बे मोनसे नेशनेल लेभेलसिम सौफैहोनो हाबाय बे बड'लेण्ड एफसि क्लाबखौ दा नोंथांमोनहा मिन्थिखागौ दुरान्ड कापआ जानो थांगासिनो दङ 25 जुलाइनिफ्राय आरो जोंनि बे बड'लेण्ड एफसि टीमा गेलेगोन फार्स्ट मेचखौ 1 अगस्ट सोरजों गेलेगोन सार नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि दा सारा एसे जोंनो खिन्थानानै होदो प्लेयार्सफ्रा सोर गेलेगोन जोंनि बे बड'लेण्ड एफसि टीमजोंहाय खोब गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय जोंहा बड'लेण्डनि स्टार आसामनि स्टार इन्टारनेशनेल प्लेयार हलिचरन नार्जारी बिथाङा जोंनि बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेनो थांगासिनो दङ दा जोंहा बिथांनि जिनाखि गेलेनाय बे गेलेनायखौ नुनानै जोंनि बड'लेण्डनि प्लेयारफ्रा खोब एनकारेजमेन्ट मोनगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो आरो मोनसे खोब गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय थांनाय बोसोराव गेलेनाय अनला दाउ होननानै बयबो मिथियो बिथाङाबो भिजा एप्लाइ खालामबाय भिजा एप्रुभ जाबाथाय सफैसिगोन आंगलानि सासे डिफेन्डार खोब मोजांथार राजस्थान इउनाइटेडआव आइ लिग गेलेयोमोन बिथाङाबो फैगासिनो दङ आरो जोंहा बड'लेण्डनि प्लेयार दंखायो जोंहा जेरै मनेस्वर बिथाङाबो गेलेगोन दिदोम हाज'वारि गेलेगोन एकदम मोजां कम्बिनेसन बायदि टिम जानो थांगासिनो दङ ओरैनो टटेल साबसेसो फरेन नेशनेल प्लेयार्सफोर थागोन फरेननिखौ साथामसो दासिमाव फाइनाल जानानै दङ जोङो नायबावदों प्लेयार मोजां मोनोबा आरो दामफोरजों मिलायोबा जोङो लेंहरनो नंदों दा टिमा अलरेडि स्ट्रं जाबाय मारैहाय एथ' गिदिर क्लाबखौ नोंथाङा सालायनो हागासिनो दङ ना खस्थ'थ' जायो एसे एनै गावनि गारबाय जा दं फैसाखौथ' जोङो फैबा लानानै थांखाया दा जा हायो जोंनि जायगानि जिनाखि यां लाइमोनफोर बिथांमोना जाहाथे मोनसे प्लेटफर्म मोनो खोथाया बेसो आरो माने बोरैहाय जोङो बिथांमोनखौ गोजौआव लानानै थांनो हायो मोजां प्लेटफर्म होयो बिनि थाखायनो बयबो मावनांगौ सोरबाफोर एसे आवगायबोनानै एसे सापर्ट खालामफैयोबाथ' खोब मोजांनि खोथा दा दिनै ट्रायल खालामदों दा ट्रायला जाहैबाय नोङो हमनानै ला अबेबा गामि सिङाव बिराद गोरों थाखुमानो हागौना नैबे अपेन ट्रायल दा अपेन ट्रायलनि गेजेरजों बिथांमोना फैनानै नैबाहाय जोंनि गावनि टेलेन्टखौ देखायनो हायोबाथाय सेलेक्ट जाबाय सेलेक्ट जानाय लोगो नोङो दुरान्ड कापआव गेलेगोन नोङो नेसनेल टिभिआव लाइभ टेलिकास्ट जागोन खयथा कान्ट्रिसआव लाइभ टेलिकास्ट जागोन बेथ' जोंनि गथ'फोरनि थाखाय खोब मोजां मोनसे प्लेटफर्म बेवहाय गेलेयोबा आइ लिग टिमाव इनभाइटेसन मोननो हागौ ISL टिमाव मोननो हागौ बिनि थाखायनो बेफोर प्लेटफर्मखौ जोङो होनायनिफ्राय थारमाने उन जानानै थानाय नङा दा बिराद गिदिर टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ दुरान्ड काप दा बाहाय प्लेयार्सफोरखौ जाहोनाय लोंनाय ट्रेन्सपर्टेसननि ओमफ्राय माखासे प्लेयारफोरनोबो एसे फिसफोर होनांगौ दा बेफोरखौ मारैहाय मेनेज खालामो मेनेजआथ' बर्थमान न'खरनिफ्रायनो खालामबाय थादों न'निफ्राय जा हायो जों मेनेज खालामबाय थादों बेयावनो सोरबाफोर फैदेरोबाथ' खोब मोजांनि खोथा बुंदों नोंथाङाबो हरनो हागोन जोङो बिदिनो खस्थ' मस्थ'नि गेजेरै जोङो लानानै थांनांगोन जेरावबो चेलेन्जआ दं लाइफआव उइदाउट चेलेन्जथ' जेबो जाया बिनि थाखायनो
जोङो बयखौबो हांख्रायदों सापर्ट खालामोबा जोंनि बड'लेण्डनि रायजो राजा बा जोंनिनो गथ' गथायनि थाखाय बियो मोनसे प्लेटफर्म दा बेखौ बयबो आवगायलायनानै फैनानै सापर्ट खालामफैयोबा खोब मोजांनि खोथा दाथ' फिक्सार्सफ्रा अलरेडि ओंखारखाबाय दा बे बड'लेण्ड एफसिआ सोर टिमजों गेलेनो मोनगोन बे लिग स्टेजआवहाय लिग स्टेजआव जोंना गिबिसिन मेट्सआनो जाहैबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों आरो बेनो आइएसएलनि टिम खोब गिदिरथार बिथांमोननाव सासे खोब फेमास प्लेयार दं खोब गलसि आलादिन होननाय दा जोङो बिथांमोनखौ फेजेननो हायोबाथाय जोङो क्वार्टार फाइनाल थांगोना खोब एकदम निश्चित होननानै बुंनो हायो दा हमनानै ला कार्बि आंलं गेलेगोन कार्बि आंलंखौ जों थांनाय बाराव फेजेनखादों नङा होमबा एफसि 1 होननाय दं लादाखनि बिथांमोनखौ जों फेजेनदों जोंनि टिमा खोब स्ट्रं दा बिनि थाखायनो जोङो खोब आसाबादि एबा क्वार्टार फाइनाल थांखागोन क्वार्टार फाइनाल थांनाय लोगो लोगोनो जोंनि टारगेटआ सेमि फाइनाल आरो फाइनाल दा गोजानथ' गैया बारा माने हायैनिबो खोथा गैया हलिचरनबो गेलेगोन जेला जोंबो खम नङा आरो रावबो मेट्सआ ओरैनो बबे जायगाफ्राव गेलेनाय जागोन लिग ग्राउन्डआथ' गुवाहाटियावबो गासिबो खर'जाय स्टेडियामाव नोङो फार्स्टआव नर्थ इस्ट इउनाइटेड बिनि उनाव जोङो एफसि 1 जों गेलेगोन लास्ट खेला 13 तारिख आगस्टआव दङ नोङो जोङो माबाजों गेलेगोन मा होनो बेखौ कार्बि आंलं दा नोंथांमोनहा सारनिफ्राय खोनाजोब्बाय जायफ्रा फुटबल मोजां मोनग्रा ना डाइ हार्ड फेन फुटबल मोजां मोनग्रा नोंथांमोना सापर्ट खालामदो जोंनिनो लकेलनि टिम बड'लेण्ड एफसि गासिबो लिग मेट्सफ्रा गुवाहाटियावनो जाजोबगोन दा बयबो लैहोर थांनानै नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामहैदो